Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि आलारि दैमारि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय थेवबो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर दायो आङो नै हाथायाव थांना फैखांबाय नालाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय हाथायाव थांना फैनानै ओमफ्राय ओंखाम जाखांनानै थोरसि खुरै सुखाजोब्बाय ओमफ्राय नै दा माइ हाहैनो नागिरदों आङो जोसा माइखौ एसे बजासे हाहैनोसै बजासेल' होनबा मानो होनोबा जोंहा ओंखाम गोरलै बावाखै नालाय ओमफ्राय ओंखाम गोरलै बावग्रोनोसै ओंखायनो आङो बजानै हाग्रोदों आरोना मैया बजासे हाखाबाय ओमफ्राय दायो बजासे हाहैनोसै ओमफ्राय बे बजानैखौ एसे राननानै ओमफ्राय आथिंजों नानानै उवालाव सौगोन आरो ओमफ्राय उवालाव सौनानै ओमफ्राय बावगोन बेखौ इसोरफोरनो बावग्रोगोन ओमफ्रायसो जागोन उवालाव मिलाव लाङा आरो जोंहा बिदि ओंखाम गोरलै बावनायखौ उवालावनो सौवो मानो होनबा दाथ' ओंखाम गोरलै मानसिफोरा बहुदानो ओंखाम गोरलै जाबाय ओमफ्राय बेवहाय माइ सौनायाव बिदिनो मिक्स जायो नालाय गोरलै सोरनिबा गोरलै सौफैनायाव सौनो मोनबा गोरलैखौ जानाय जायो न'आव जायालासिनो ओंखायनो उवालाव एसे सौग्रोनानै उवालाव होयो आरो ना मोदाइफोरनो ओमफ्राय दा आङो माइ बजासे हायसै बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो थांसै दुब्लियाव सान्दुङा देनजार गोसाखा बोरै सिन्देला आंना दा फैदे नोंसोरो सान्दुङा गोसाखा थाहैनो हानाय नङा ओइ औवायाव थानानै नाहरजायो खाथियावनोखा आयु सान्दुङा देनजार गोसाखा माइ हानाय जोब्बाथाय आरो सिबिं दंबावो सिबिं हाबावनांगौ सिबिं हाखांबासो खामानियानो जोबहैगोन आरो जोंहा माइनि खामानि जोबखांबाथाय सिबिंनि खामानि ओमफ्राय सिबिंनि खामानि जोब्बासो खामानियाबो जोब्बाय दाथ' खामानियानो एकदम बिर जानानै दं आरो नै आलु खोबावनांगौ दङ आलुआबो गोजौ जौगलाय लांबायसो दा एसे फिसा फिसायावनो खोखायाबाथाय बेदर थाङा ओंखायनो आलुखौबो खोहोलांनांसिगौ सोलाबाना हारसिं मानसि नालाय सोलाबलाय लाङा ओरैसो जायो फारसेथिं आरो उन्दैबो दङ नालाय सोलाबा आरो आं दा माइयाव सफैबाय लोगोफोर माइखौथ' नुबाय थाखायोआनो आंनि भिडिअखौ सोर नायो बिसोर माइखौ नुबाय थाखायो आं बे माइखौ देखायबायानो थाखायो जोंहानि माइ दुब्लिखौ आङो बजासेल' खिथानो आं मैया हानायखौ खिथागोन आं नोंथांमोन नैबेनो जोसा गोसोमा आं खिथाखांखाबाय सिगाङावबो ओमफ्राय नै बे जाहैबाय आं मैया हानाय आरोना बे बजासेया बेयो मैया आं हानाय ओमफ्राय दायो बिदिनो मोनसे बजा हाबावनोसै होमबानो थोबाय एसेल'सो नांगौ नालाय दायो आं बेयाव हानोसै आरो बेयो आं मैया हानाया दायो आं बेखौनो हागोन सान्दुङाबो जा गोसा दासो 1ता जादों दै आं मानो सानथिं बाथिं हाफैदों होनना बुङोबा दा बेलासियावबो माइरं लायनांगौ माइरं कुइन्टेलनि सफैदों माइरं लायनांगौ दिनै फुङाव बाजार नालाय बाजारखाय होआ आरोना फुङाव माइरंखौ ओमफ्राय दा बेलासियावसो आङो लायगोन ओमफ्राय दा बेलासियाव लायनानै गाबोन फुङावबो लायजायोमोन लायनाया थेवबो आंहा माइ एसे हाबावनांगौ दं आरो हरैजाय फारसेथिंजाय सोनाब सानजाथिंजाय आरोना सानजाथिं एसे दंबावो सानसे लाबावगोन बेखौ हानांगौ ओमफ्राय बे हाखांबासो एसे सान्थि जासिगोन दायो नैबेखौ हाग्रोनोसै आं जोसाखौ आं दायो हानोसै लोगोफोर आङो स्टेनाव दोनबाय केमेराखौ सान्दुङा ओरैबायदि गोसा आरोना हाग्रा बानायदों आं हाग्रा
गथ'आ नालाय गाव गावबागाव जानांगौ नालाय ओंखायनो सान्दुं गोसाबाबो थांनांगौ जायो गाव गावनि जायो नालाय साख्रि बाख्रि थानायमोनबालाय हानांनाय नङामोन होननाय जाबाय लोगोफोर आंना माइया बजासे जाबाय आरोना सान्दुंआ ओरैबायदि गोसा एकदम गोलोमफ्रुजोब्बाय आं दसेयावनो माइ बजासे हानायावनो ओमफ्राय आंना माइया बजासे जाबाय ओमफ्राय आं दायो थांसै र' नोंसिनो बजाखौ नाय लोगोफोर फिथाइया गोसोम गोसोम ना सिनायदोंना फिथाइयानो नोगोद दंखायो आरोना ओमफ्राय फिथाइया दङ नालाय ओंखायनो बजानैयानो थोयो आं ओमफ्राय बारा हाला बांद्राय नालाबायना सौलाबायनानै ओरैनो खस्थ'सो जायो ओंखायनो एसेयानो थोयो नालाय आं बांद्राय बुरजा हाला बे मैयानि नैबे दिनैनि बजासे ओमफ्राय मैयानिया नैबाव बजासे बजानायानो थोबाय बेखौ एसे रानहोनानै गाबोनफोर न'आव रोगानानै लांसै आरो न'आव रोगानानै लांनानै नाहैनोसै आथिंजों नानोसै एसेल'खा आथिंजों नाबाबो दसेनो हाखायो आरोना ओमफ्राय सौनोसै एसे फोरानसै सौसै आरोना नानानै एसे फोराननांगोन ना रानहोनांगोन नाफ्रा गेब्लेयो नानानै ओरैनो सौबाथाय गेब्लेगोन आरो ओमफ्राय एसे ओंखायनो नानानै एसे फोरानसै ओमफ्राय सौनोसै आयौ थान्दा मोनलायदों दासो जिबायदि सान्दुं थां थां गोलोमफ्रुलायबाय आं दसेयाव हनै मेंलायलायनाय मोनबाय सान्दुङानो आयौ आयौ दाबो रुइनो रोङा गोजां बोथोर हाबलायनानैबो जिबायदि गरम अस्मिताजों बिफाजों मा खालामखादों नायहैनो थान्दा मोनलायदों दासो हाखालामोन गरमा होमबाबो सानसे सानसे हायो आं गोसोम जालायदों बिखुङाथ' नायजाला गोसोम जाखादों माइ हानानै अस्मिताजों बिफाजों मा खालामखादों नायनो वाह क्या कर रही है हाँ फिफा फिसा बिसिनायावसो गेलेगासिनो मा सुदों मा सुदों आयु बहाय मोना मेथायाव मेथायाव मोननायानो मेंबायहाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामब्लानो जाबाय नोंथांमोना सापर्ट खालायनो थाखायनो भिडिअखौनो मालाबा ब्लगखौनो बानायनो बायो आरोना बयबो गावजों गाव बर'जों बर' सापर्ट खालायलायनांगौ नायलायनांगौ साबस्क्राइब खालामनानै होनांगौ बिदिब्ला लोगोफोर दिनै एसेनोसै बाय खासि लानायनो बाय